मा जाखो आबौ थांनाया? बाबाया फैयाखै दाबो? फैयाखै। हा मा जाखो बेहालाय? दासिमबो सफैला। आइया फन खालायाखै? मिन्थिया। थांनाय आइखौ फन खालायनो खिन्थाहैनाय। मानो फैयाखै बेलाय दाबोलाय? आइया रागा जोंदों बाबाखौ फैयैखाय। आइया रागा जोंदों। जोंगोनथ' बे दासिमबो सफैयाबालाय। थौनाय। रोनी बाबा चलो नानी आए ना चलो। अरे रोनी बाबा आज आपका बर्थडे है क्यों नहीं आएगा? हाय रे शांति इस बच्चे का भी क्या करूं मैं? अरे बाबा आप तो एक हफ्ता से नहीं आया। आज आपका बर्थडे है बाबा भगवान को नमो नमो करना है। चलो। ये बच्चा बहुत लात मारता है। रुको मैं रितु मैम को बुलाती हूँ। सासेया बाबाव थांलायखो आरो खामानियाव एसे हेल्प खालाय होननानै बुंबाय अबाव थांखोथाय? मैम साहब। शांति बोलो। मैम साहब रोनी बाबा नहीं आ रहे। वो तो गुस्सा करके बैठा है मेरे को लात मारा। वो बोला नहीं आएगा। ओह ऐसा क्या? नहा नहीं रहा है वो? हाँ मैम साहब अभी नहाओ ना। मेरे से तो नहीं नहा रहा है। ठीक है। शांति तुमने साहब को देखा? साहब को रास्ते में देखा था। हाँ शांति वो तुम साहब को बुला के लाओ तो। जी मैम साहब। अभी जाओ जल्दी से। हाँ मैम साहब जाती मैं। से मा खालामबावनो दा रादायाथ' दा आंखौ बुथारनो बायदि गोसो जाबाय खोमा बे फन हरनो खिन्थानाया साला बे मबाइलाबो दिनैसो लेट्रिनाव गोलैनो मोनबाय होनबा आंनाबो बिराद गाज्रि सभाब जाबायलै साला मबाइलखौनो दांबानो दांफ्लांबायानो थायो दोननोनो बायो खिनाय मानि नायबाय साला मबाइलसो थल' गलांबाय लेट्रिनावनो जा दानिया जाजायो सेस थांगौबाय आंना ओरैनो 15,000 थाखा दा गोदान गंसे लालाय फैसा थांलायगोन मानोदि मानसिफोरा बेबायदि जाखावोमोन हाला आंबो मानसिफोरखौसो बुङोमोन जानायाव खिनायाव लोंनायाव माने मबाइल नायफैबाय थायो होनना आंबो बेबायदिनो जाबाय हनै दा थांगौबायसो आंहा ओरैनो 15,000 फैसा मबाइलबो थांबाय सिमबो थांबाय गासैबो थांजोब्बाय नाम्बारफोराबो थांजोब्बाय सेस मबाइलखौनो दसे आखायाव लानो मोनाबानो माबा गैया दरसि मोनसोयो थानो सुखुवा मबाइल गैयाबा दा मा जाखो थानो सुखुया 15,000 थाखा लस आरो रादाया बे खम रागा जोङाखै आंखौ बे माबा खालायखौ दा बे अबावबा दङ एडमिसनसो लानो थांखौ ना बार्थडेसो जाखोथाय सनजिब मोख्राया मानो फन खालायासै बियो फन खालायब्ला आं रितुजों रायज्लायहोगोन होननानै सानदोंमोन हराव बांद्राय लोंना थानानै गोलैनानै थायाखैथ' बे फनानो नाङा माथो गैला 10 बारलायलांबाय आंखौ सुदिमा बेसेबा राग जोंखाबाय आं मिन्थिगौ दा बियो हारसिंसो थांसिगोन बायदि मोन्दों आं फनबो खालामखानाय नंला बियो रागा जोंबोला हारसिं थांगोन बे फनखौनो खालामनो गिबाय आं सुदिमखौबो दाथ' बियो फनखौथ' खालामखाला आं मिन्थिखागौ आं हरबाबो बेसेबा रायजानांगोन दा मा खालायनो हामगोन साहेब हाँ शांति बोलो साहेब मैम साहब आपको बुला रही है। ओ हाँ चलो मैं आता हूँ हाँ ठीक है सन्जिबाथ' मिन्थिगौ आंखौ फन खालायखाला रितुखौ आङो केकखौ बेलासे हागोन होननानै बुंना थांसै इमारजेन्सि खामानि दंथारो ओंखारदों होननानै बुंहैनोसै आङो थै हिनजाव सानै जब्लालाय एसेबां खर' जायोना थै बेखिं साननो ने बैखिं साननो सानखौसो हालायलांला आङो खर'फोरासो माथा गरम बायदि मोनबाय आं दिले आबादि दुगैदो माने एसेबां अफरा खालायनो समा आबा सप्तासे मानि जालायलांसिगोन दुगैया नों माने गेलेनायखौल' सिनायथारो दुगैयाबो जायाबो मोजाङै फैनाय दिनै नोंनि बार्थडे ना सना दुगैनांगौ फैनाय नै आबा एसेल' दै लुगैनांगौ दसेल'
हामालै सना राजा गावनि जोनोम सानावनो बेबायदि खालायो हो गावनि जोनोम सानावनो अखरा खालायो जों दा फुजा होगोन केक हागोन हो फै धै मानो बेबायदि खालायो समा बारग'लाय लांसिगोन आं 12तानि सिगां फुजाखौ होनो नागिरदोंमोन गासिबो जाजोबखाबाय जगल सगल नोंल' दुगैनांगौ आबादि थुखैदारनोसै नोंखौ नों दुगैयाबा खुलुमाबा माबायदि जानो दे जोनोम सान फालिनायानो हो औ बाबा केक जागोन नोंनि केकखौ फुजा होग्रोगोन ना दुगैनांगोन ना नोङो दुगैनानै खुलुमनांगोन बेनिफ्रायसो केकखौ हागोन जोङो बेनिफ्रायसो केकखौ जागोन फै है हायाहाय आं बे सासे गथ'जोंबो माने एसेबां अखराथाय बाथ्राखौनो खोनासङा एसेबो रागासो जोङो आं बेबायदिब्ला फै दा रागा जोंबोला आङो पापाखौसो लिंहरगोन हो पापाखौ लिंहरगोन आङो बुगोन पापाया मा जाखो मा दावराव खालायबाय दं नायनाय माबायदि अखरा बेयो दहायनिफ्रायनो थुखैनो नागिरबाय थादों दुगैनो नागिरा मानसिया आबारनि सना मानो अखरा खालायदों दे दुगैदो नुदोंना माबायदि रेसपन्स खालायो मानसिया इसेबो बाथ्रा खोनासंथारा थाथोंसै दे उन्दै गथ' दुगैयाबालाय मा दुगैया बेलाय सप्तासे गाहाम दुगैयाखै आरो दिनै बार्थडेनि दिन आं फुजा होगोन सानदों साननाय माने मा आं फुजाफोरखौ जगार खालामना दोनखाबाय बेनि दुगैनायखौल' नांगौ दुगैयालासिनो माबागोन नामा दुगैयालासिनो मन्दिरखौ बावहैनोसै होनबा मन्दिराव बार्थडेनि समावबो नङाब्रा गथ'आलाय दा दुगैनो बादोंबालाय माथोखाय आरो गथ'फोरा दाबायदि समाव दुगैनो बाखायो दाहाय सानजौफु तिथिफोराव दुथाफोराव थुखैबोनो जाया आरो आं सानदों केकखौबो बेलासिनो हादो दा मालाय गेलेबाय दं नों थिखांनानै लाबोदों बे रागा जोङा नामा दाहायनो थुखैदो दानो जेबो खालायथ'नांला दाहाय बेलासि केक हादो 4ता 5ताफोराव नाङा जाया आं बावनानै दोनखादों बेबायदिनो खालायगोन होननानै नाङा आरो आं ओंखामबो जाखायाखै आबानि जोनोम सानखाय ओंखाम जायालासिनो राननानै दङ आबानि थोगिखौ होथारनोसै फुजाखौ बावथारनोसै होननानै बेखौबो थुखैखानोसै होननानै नाङा बेबायदि खालाया आङो नै आंहाबो मोनसे खामानि फैदों इमारजेन्सि थांथारनांगौनो आं सानदों आबानि केकखौबो दाहाय बेलासियावनो गासैखौबो खालायखाजोबनोसै दा आं थांनानै फैनोसै एसे जाया आं आगोलनो बुंखादों आबानि जोनोम सानाव नों जेरावबो थांनो मोना होननानै फुजा होनांगौ केक हानांगौ जयैनो थानांगौ थांनो मोना नों खेबफ्रोमबो बेबायदिनो खालायबाय थायो बे खेबावनो थांनो होआ मोना नोंनि बाहानाफोरखौ मिन्थिखागौ आङो दा थांनानै फैनो रोंनाय नङा जाया बेबायदि जाया नों थांनो मोना ओइ थांथारनांगौ आङो बार्थडेआलाय मा बेलासियावबो जागोन आरो फुङावबानो जायो नामा दिनै सानसेबानो जागोन आरो दिनै जायखिजाया खुंनांगौसो आं थांनानै फैनि दसे मोना बुंदोंना आङो मोना माने मोना नों बाबा रनिनि कसम नों थांनो मोना जेरावबो ओइ भगबान बेयावबो आरो नों कसमखौसो होनांगौ जाबायना हा मानि कसम बिलाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया फिसानि मोजांखौ लुबैदोंब्ला नों फिसानि जोनोम सानखालि फिसानि कसमखौ दासिफाय ओइ रितु मानो बुजिनो नागिरला दै जेबो मिन्थिया बेफोरखौ ओइ खोनासंनाय रितु बाबा फैला आबा मानो खाबदों नोङो बाबाया फैलाबानो थाङो नामा जों थांगोन ना आं थांगोन ना गावा बाबाया फैला आं जन्था गोदान गानदोंमोन बाबाया स्कुलाव लांगोन होनदोंमोन स्कुल गोदानाव बाबाया थगायदों थगायाखै आबा नोंसोर बाबाया खामानियावनो मुखुब थायोना आबा समखौनो मोनासै खोमा बियो आंनो लांगोन ना आबा थौ थांसै थ' बाबाखौ नेबाय थाला जों ना थ' गथ'खौसो सोगाबबाय नुदोंना गथ'आ
बेसेबा रंजानानै दहायनिफ्रायनो थांगोन होननानै नेबाय दङ बिफाया महरानो नुजाफैला आबा गाबा स्कुलाव थांनो गोनां मानसियानो बेबायदि गाबबाय नोंना मोदैयानो खावलायाव नांजोब्बाय दसे ओरै बोहैलाजोब्बाय हनै खावलायाव फोननाया नांलाजोब्बाय जेखे मेखेनो दा सारा सोंबा मा बुंगोन नोंना खावलाया मानो माब्रिउ जादों होनना बुंगोन माथो मोखां सुगोन आङो थेवबो सना नों गाबबाय थाब्ला नोंना मोखाङा माबोरैबा जागोन आरो मेगना बुलब जागोन गोजा जागोन मेगना गोजा मेगना गाबब्ला गोजा जायो गथ' मानसिफोरनि मेगनासो गोजा जायो गाबै नोंखौ सारा जुदि बुङो नों गाबदों स्कुलाव फैनायखाय होनना बुंब्ला मा जागोन नोंनो एडमिसन होनाय नङा नोंनि मेगनखौ नुब्ला नोंखौ स्कुलाव फैनो बादोंमोन खोमा बेनिखायनो गाबदों बे गथ'आ बिदि सानगोन साला बेबायदि बुंगोन बुंगोनथ' र' थौदो जोंहा थांसै आइ थानायावनो नों गाबो आइया लांगोन ना नोंखौ स्कुलाव मोजां स्कुलाव लांखागोन ने थौ आंनि आबाया बुजिखायोना सना सिउ